ओमफ्राय बे खारेङा ओरैबायदि जन्दोंमोन बे पस्ट खुन्थिया गुदियाव जेनेबा माबा मोनसे होनो हानायनि माबा दंना फिसाला सासेल'मोन सालायनानै थाइसे थाइनै होयो हेलो सिनाफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो सिनायनो मोजां दङ दिनै आङो नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय शेयार खालामनो फैलायबाय सिनाफोर बे जाथायानो जाहैदों चिरां जिल्लानि आमटेका अन्थाइबारि होननाय गामियाव जादों बे सारा मैयासो माने हाबा जादोंमोननो मैयाथ' नङा दाखालि हाबा दिनमोन ना बै दिनखालि जादोंमोन जानांगौ आरोखि जै दिन हाबा जादों ओइ दिननो हौवा गोदाना थैना थांबाय आरो बे न'खर बेजों लोगोसेनो बे गामिनिनो साथाम हौवा थैनानै थांबाय आरोखि बेजों लोगोसे हौवा गोदानजों लोगोसे ओमफ्राय बे साराया हाबा जोबखांनानै माने हिन्जाव गोदानजों न' सिङावसो दंमोन आरोखि कारेन्ट सर्ट जानानै थैदों होनदों आरोखि दा आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै मा जाथाय जानानै मोरै कारेन्ट सर्ट जानानै थैखो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय आरो बै माखासे थैनाय न'खरफोरनिया सोरनि न'खरनि सोर दङमोन बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै होनोसै आङो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय नै बियो हाबा जानायनि न'खर जाहैदों बे साथाम बर' सुबुं थैनायनि गेजेराव नैबे सासेया हौवा गोदानमोन माने जास्ट ओइदिनखालि बिनि हाबामोन हाबा जोबनानै मोनायावहाय मोनाखालिनो हाबा खालि माने रुंसारि जादों कारेन्ट शक जानानैहाय नै बेनो जाहैबाय नै दुखुथिया माने हिन्जाव गोदान नै दा खोन्थानो नागिरदों जाथाया माबोरै जाया होननानैहाय खाफाल गाज्रि बे न'खरा जाय दिनावनो हाबा जादों बे न'खरनिफ्राय सासे सुबुङा बे हौवायानो थैनानै थाङो जायनि मुङा माइकेल बसुमतारी नैबे आमटेका अन्थाइबारि गामिनिनो लोगोफोर नैबे आदाया जाहैबाय फिफा हौवा गोदाननि फिफा औ ओमफ्राय हाबायाथ' सानाव मोजाङै मोजां जानानै थांबायमोन मोजाङै मोजां जानानै सान हाबजासे जाखादों जानायालाय औ ओमफ्राय जाबाय दा बे जानानै बिदिनो आरो रायजोफोरखौ बुजायनांगौना आङो बेदर फिसा जौ एसे होननानै जोबनायाव ओमफ्राय जोबनानै बिसोर रंजालांबाय रंजानानै सासे सानै सेंग्राफोर थाबायना बिसोरबो रंजागासिनो ओमफ्राय बिसोर हिन्जाव गोदान हौवा गोदान न' सिङाव हाबजोब्बाय दा मबाइल ना मा बे अर जोंनाय नुदोंनो जोंना खुदिया बेखौ बन्द' खालामनो फैनायावनो जादों बे आरो बे लोगोफ्राबो मा जाखो होननानै खुन्दुमारखौ बख'दों सासे दैमालु होननाया आरो बेहाबो बेहायनो जाबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय बे हौवा गोदाननि फंबाया मा जाखो होननानै गाबै बिदाखौबो दैमालुखौबो गोबाबाय बेहायनो एकदम सिरास जादों आदाल' बुंनो हायो दा आरो बिमाबो गाबनानै सिरास बेबो दा बेखौबो लरा समाव लाना थांबाय बिसोरखौबो सिरियास जानानै बिदानि अबस्थाखौ नुनानै बिदि जाबाय फंबाया आरो फिसालानि अबस्थाखौ नुनानै बिमायाबो सिरियास सानैबो हस्पिटालाइज मोनायाव लांनांगौ नामा इसोरखौबो मोनायावथ' नङा दहाय फुङाव लांबाय बिदि जादों आरो सासेयाथ' सासे जोंथ' मिथिला बेखौ बेबो न'आव थांनानै मबाइल' हानहरदोंमोन ना मा होनखो बेहायनो बेहाबो बिदिनो जाबाय न' सिङावनो बै सासेया लाहारि होननाया मा नाम मोनयो लाहारि ना मा होनोमोनलाय बिजय मुसाहारि बिदि जादों ने हिन्जाव गोदाना बे आरो नै हिन्जाव गोदाना बे ओमफ्राय खयथासो जाखोमोन बहा दंमोन बिसिनायाव उन्दुबाय जों सानैजों बिसिनायाव उन्दुबाय दा ओमफ्राय मबाइलखौ दसे नायदोंमोन जोङो ओमफ्राय बे कारेङा ओरैबायदि जन्दोंमोन बे पस्ट खुन्थिया गुदियाव ओमफ्राय बे गावहा बे कारेंखौ नाहरबाय दा ओमफ्राय गावहा सिखारबाय मबाइलबो लाबाय बे कारेंखौनो ओरै दांहरबाय ओमफ्राय गोदोसोआवबो थांना बे मानसिया एसे फासयनानै मानसिया ओरै जमखैदोंमोन ओमफ्राय ओइ होनदोंमोन खननै ओमफ्राय सोर बोख्लायखोथाय दरखौ जोख्लायदोंमोन ना बोख्लायदोंथाय ओमफ्राय सासे मानसिया न' सिङाव हाबबाय दा ओमफ्राय थिखोबाय मानसिखौनो आंहाबो मा जाखो होननानै एसे उनावसो सिखारदोंमोन आङो ओमफ्राय जा गाबबाय जोंबा खामसालियावनो ज' मानसिफोर ज' फोजोबबाय जि नायजोबदोंमोन बे कारेङानो बिदिनो जादों आरोबाव मोनसे न'खराव हाबफैबावबाय नै लोगोफोर बेबो मोनसे दुखुथिया बर' न'खर जानानै थाबाय
बिजय मुसाहारि आदानि न' दा बियो थैनानै थांबाय बिथाङाबो बेनाव माबायदि जाया औ माथो खालामबावनो गामिनि मानसिफोरबो दंफैयो दा रिपर्ट लागासिनो दङ आरो माबानिफ्राय पुलिसनिफ्रायबो पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय नैबे जायगायावनो जादों जाहैबाय बेयावनो माने मानसिया लाइट होनो नागिरदों ना मानो खोमसि नुनाय नालाय मबाइलाबो बावनो दंमोन आरो आच्छा लाइट होनो नागिरदों ना मादोंमोन खोमसिजोबमोन आरो लाइटआ ओमफ्राय बाहाय बे सुइचआवनो मानसिया दांहरदों आरो दा मबाइलाबो बाव खाथियावनो दंखायो आच्छा ओहो ओमफ्राय माने आखाइया ओरै जादों मानसिया ओरै जादों ओमफ्राय हाथुआ ओरै गबोना थायो जाबाय ओमफ्राय जेला बे कारेन्टखौ बन्द खालामो होमबासो ओरै जाहैबाय ओमफ्राय नैबाव थै गलांजोब्बाय आरो खुगानिफ्राय ओरै बेवहाय आरो बे आखाइयाथ' सेस खामजोबखानाय बिदि माबायावबो बे बेरलाबजोबखाबाय बिदि खामलाबजोबखादों बे आखाइया ओरै थाबाय थानाय जादों बिदि थाबाय थानाय जादों खयथासो जाखोमोनथाय टाइमा 11:30 साराय 11:30 औ आच्छा कारेन्ट गैयिखाय बे नायहरदोंमोन चेक खालामदोंमोन खोमसि जाबाय नालाय बेखौ सुइचखौ हरदोंमोन आरो मबाइलाबो बावनो दंमोन दंफैखासै बेयाव जनानै नांदेरजोब्बाय नालाय बेयाव लाइटआ गैला साप्लाइआ अलरेडि बियो बेहाय दांनायाव सर्ट जाबाय आरो कारेन्टआ साप्लाइआ फैखाबाय ओमफ्राय मा मुं बुंने बे न'खरनि बिजय मुसाहारि बिजय मुसाहारि न'खर गारजेन नामा न'खर गारजेन गारजेनखा सोर दं सिना न'खरावथ' दा बोराय बुरै सानैल'सो दङ दा बर्थमान गथ'फोर सासे दङ गथ' सासे दाबो फरायगासिनो दं आरो बियो क्लास 6 आव ना फिसा बेबायदियाव फरायदों हौवासा ना हिनजावसा माबा दायथ' दंलाय बेनो जेनेबा माबा मोनसे होनो हानायनि माबा दं बैयो नानियाना मावनि बारेस मा क्लास 5 बिजय मुसाहारिनि न'खर नैबे बाजै ओमफ्राय बै जाहैबाय फिसाजो फिसाजो उन्दै बेयो नै आरोबाव मोनसे दुखुथिया न'खराव हाबफैदों दैमालु नार्जारिनो बेवनि थैनाया बेनिबो न'खर गारजेन नामा ना फिसाला ओङा बौने रुंसारि जानाया फिसाला नैबे आदैनि फिसाला मा नाममोन फिसालाया दैमालु नार्जारि हाबायाव जाहैदों आरो हाबाथिलियाव गथ'फोर गैया दैमालु ने सेंग्रा फरायो ना खामानि मावोमोन ओमफ्राय बिमा सिरियास आयै नैबे दैमालु बौनि सासे सेंग्रा नैबे सासेल'मोन सालाया फिसाला सासेल'मोन सासेल'खा सालायनानै थाइसे थाइनै होयोमोन बिनानावफोरनो मा मावोमोन जेबो मावा ओरैनो मालायनाव ट्रेक्टर सालायो हाजिरा मोनबा हाजिरा मावो बिजोंनो जायोमोन बेसेबां बैसोनिमोन मानसिया 26 बोसोर जाबायमोन ने फरायनायाव थाइसे थाइनै होयोमोन दा गैला जे जायगायाव जाथाय जानाय अन द स्पट माने वायरा नै बेबायदि बै गोजौनि मोनथाम खियाया जाहैबाय मेन लाइन आरो ने एलटि ना मा होनो बै 11,000 बा 11,000आ जनानै दोंसे जनानै गोग्लैनानै नैबो नांदों आरो नै ओमफ्राय बे जि गामियाव राननाय वायर बे वायराव मोननैयावबो गोग्लैदेरना होनानै बे सर्ट जाजोबदों आरो मथा मथि गामियावनो सर्ट जाजोब्बाय आरो उनाव वायराथ' बन्द नै दाबो गाहायाव ने हाबो खामजोबलायखादों नैबो खामजोबखादों नै ने बेयो ओरैमोन खामजोबदों नै नुबायना सनाफोर बेसेबां दुखुनांथाव जाथाय ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय आरोखि हाबानि दिनावनो हौवा गोदाना थैनानै थांबाय बेसे दुखुनांथाव जाथाय बे जाथाया आरो बेजों लोगोसे आरो बै न'खरफोरनि थैनानै थांनाय बे सारा बै सासेनाथ' फिसाला सासेल'मोन होनदों
बेनो हेल्प खालामनो बिमाया दा सिरियास नुदोंना आरो बै सासेना फिसाजो सासेल'मोन दंमोन हिनजाव दङ बेसारा बेबो नागारलांनांबाय बिसि फिसाखौ बोरै बेफोरबायदि जालांखो जानांगौबा नुवाखै बुंस'नोनो हाया बेसे दुखुनांथाव जाथाय नुनानै आङो गोजांस्रिवनायसो मोनलायलायबाय आरोखि हाबानि दिनावनो बेफोरबायदि थैनानै थांनाय मानसि थैसावनाय बेसे दुखुनांथाव बिदिबा एसेनोसै सनाफोर आङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै फैबाय बयबो एसे साबधान जालायनांगौ ओंखायनो जानला मोनला बेफोरबायदि अर जोंदों बा माबा मोनसे माबानायाव जानला मोनला दांजालाबाया नुवाखै दा मा जानानै थांखो बिदिब्ला एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय